बिपिएफ दोलोआ दिनैनि फ्रि मास खुंनाया गोदान नङा फ्राय बोसोरनै बोसोरथामसो सिगांनिफ्रायनो प्रत्येक बोसोर फ्रि क्रिसमास खुङो फ्रि मागो दमासि खुङो बेनिफ्राय फ्रि बैसागो खुङो आरो बेनिफ्राय फ्रि मा होनगोन बेखौ दुर्गा फुजा अनेक रोखोम फ्रि ईद गासिबो जनगोष्ठीनि बा जिखिनि धोरोमफोर दङ उत्सबफोर दङ बेखौ जों बिपिएफ दोलो हिसाबै जिहेतु जोंनि बिपिएफ दोलोआ मोनसे सेक्युलार पलिटिकेल पार्टी बेवहाय जोंनियाव गासिबो धोरोमनि सुबुंफ्रा जिहेतु दङ आरो गासैखौबो लानानै जिहेतु जयैनो जों सान्थियै खामानि मावलांनायनि जोंहा जिहेतु मोनसे एजेन्डा दङ बे हिसाबै जोंनि गेजेराव माने गावजों गाव बुजिलायनाय आन्डारस्टेन्डिं बेजोंनो लोगोसे अनलायनाय जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जोङो अराय सम लाखिनो थाखाय बे फोरबोखौ खुंबोगासिनो दङ दा बेबायदिनो देग्लायबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिपिएफआ दिनै 25निफ्राय जिहेतु गोथार बर'दिन जासिगोन बेखायनो दिनै सानबा सिगां दिनै बेवहाय प्रि क्रिसमासनि आयोजन खालामनाय जादों आरो बे प्रि क्रिसमासाव दिनै जोंनि दोलोनि आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन फोथायारि जेसेबांफोर दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोर दं जोंनि सापर्टारफोर दं दिनै नुजाफैदों आरो बे नुजानायनि गेजेरजोंनो जों मोनसे मेसेज होनो लुबैदों जिहेतु जोङो दिनै बिपिएफ दोलो हिसाबै जों अरायबो अनलायनाय आरो खौसेथिखौ जिहेतु जों लुबैयो आरो बे मेसेजखौनो जों जोंनि गामि ओनसोल बा जोंनि माने बिथोर ओनसोलफ्राव जों हरनो हास्थायदों आरो मानो होनबा जोंनि गेजेराव अरायसम खौसेथि आरो अनलायनाया थानांगौ नङाब्ला जोंनि गेजेराव मालाबा मा जायो जोङो गोदोआव बेबायदि जिहेतु परिबेस गैयामोन माने जोङो गाव जायखौ फोथायो मालायनि होनबाथाय जोङो बेखौ जोंनि नङा होननाय गाव फोथायोबाथाय बे जोंनि नङा सोरबा सासेया बुंगोन बे जोंनि नङा आंना ओरैसो नैबायदि जानगार जालांनानै जोंनि गेजेराव गावजों गाव माने बुजिलायनो सेस्था खालामाखैमोन आरो जायनि जाउनाव मालाबा जोंनि गेजेराव माने मा होनगोन कनफ्लिक्ट मालाबा एसे अपेन नुजायाब्लाबो सिङाव जोङो मालाबा एसे एनै धोरोमखौ लानानै माखौबा लानानै जों एसे माने गोसो गोरोबलायखौ जों नुनो मोनो आरो ओंखायनो बेफोर दाबो आंनि मथेब्लाथ' आं जे नुदों गामि ओनसोलाव दाबो थायो बेफोर एसे बेफोरखौ जों जुदि फोजोबलांनो हायोब्ला जोंनि गेजेराव अनलायनाय आरो खौसेथिया अरायसम थागोन आरो बिपिएफ दोलोआथ' माने मा होनगोन दाजेननायनिफ्रायनो रायजोनि अननाय जिहेतु अनसायनाय मोनबोखादों बे हिसाबै बेखौ जोङो बुंनांगोन जे जोंबो निस्सय रायजोनि सुखु दुखुखौ जोङो माने मान होबोनो हादों सुखु दुखुजों जों गोरोबफानो हादों बेखायनो रायजो राजाफ्राबो जोंजों ओंखारबोदों दा थिग बिदिनो फैयै जिहेतु थांनाय जि जोंनि 4थि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय जों सरकार दानो हायाखिसै हिसाबै गोबांफोरनाव साननाय दंमोन जे बिपिएफआ एबार माने नोरजिया जासिगोन दुरबल जासिगोन बेबायदि हाबाफारि प्रग्राम निश्चय खुंनो हाला बिसोर दुरबल जालांसिगोन निश्चय साननाय दंमोन खिन्थु दिनै 3 बोसोर जिहेतु बिटिसिनि जि सरकार इउपिपिएलजों दैदेनजानाय बिथांमोननि मावनाय दांनायफ्राव निश्चय रायजोफ्रा माने एसेबाबो नुनो हादों जे बिथांमोना रायजोनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै आरो बे हिसाबै जोंनि बिपिएफ दोलोआबो जिहेतु जों दोलो हिसाबै जा थांखि दंखायो जे राजनितियाव जेननाय देरहानाय थायो बे हिसाबै जोङो अराय सम जोङो रायजोनि खामानि मावनायखौ जों मालाबाबो नागाराखै कन्टिनिउ लाखिदों आरो बे जाहोनाव दिनै रायजोजों लोब रायजोफ्रा जों रायजोफ्रा फैगासिनो दङ आरो जोंखौनो मदद होगासिनो दङ आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो नेक्स्ट फैबाय थानाय समफ्राव जों निस्सय गादियाव जिरायफिननो हागोन आरो आवगोल थांनाय 15 बोसोराव जों जेरैबायदि रायजोनो जोङो जोंनि जि मा होनगोन बेखौ खुंथाय होबोदों बेनिख्रुइ साबसिन जों एबार रायजोनो मोनसे खुंथाय होनो हागोन जा मोनसे बिसास दं आरो नोंथांमोना निस्सय खोनानानै आसरित मोनगोन जे जों दिनै बिपिएफ दोला सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफआ एबार गोदान संबिधान एमेन्डमेन्ट खालामनानै जिहेतु जनगोष्ठी सेल खालामबाय बे जनगोष्ठी सेल जेब्ला जों दानो नाजायो अब्ला जोंनाव लोब दैदेनगिरिफ्रा माने जोंनाव दाबि खालामफैयो आंनोबो नांगौ आंबो मावनो लुबैयो बे मोनसे जोंनि थाखाय मा होनगोन मोनसे शुभ लक्षण आरो दिनै जों सरकार गैयै समावबो जों जे बेबायदि जोंनि हान्जायाव थानानै खामानि मावनो जे गोबां दैदेनगिरिफ्रा फैनानै माने एसे एनै
कम्पिटिसन जालायनाय बियो माने जोंखौ जथेस्थ' गोजोननाय लाबोयो आरो दा दिनै नोंथाङा आंखौ सोंदों अनलि हिन्दी भाषी सेल हिन्दी भाषी सेलाव बेबायदिनो जादों मोनसे परिबेस जोङो फाइनालि दाख्लै दानो हाबाय बिनि सिगां आदिबासि होन गुरखा होन जेरावबो बेबायदिनो जादों माने गासैबो जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै माने BPF दोलाव फैनानै खामानि मावनो गावनि गोसोनि माबाखौ फोरमायफैदों आरो जोंजों माने मा होनो हाबफानानै खामानि मावगासिनोबो दङ आरो सार MP इलेक्शननि थाखाय माबायदि थामथिम जाना दङ MPनि इलेक्शननि थाखायसो थामथिमा जोंना अलरेडि 6-7 मान्थस बारलांबाय बोसोरसेखौनो बारलांबाय होननांगोन एकदम जों फुलि प्रिपेयार जोङो दरं उदालगुरि आरो क'क्राझारखौ गेलेनो थाखाय दासिम जोंनि जि बुथ कमिटि दानाय जोंनि पलिं स्टेशन वाइजआव बे बुथ कमिटि दानाया अलरेडि जोब्बाय आरो जों बेफोराव खनसे गिदिंबाय आरो बेफोरजों जों आरोबाव गिदिंबावगोन आरो बेनि अनगायैबो जोङो गाहाय थाखोआव थांनानैबो जों बर्थमान खामानि मावगासिनो दं आरो ओंखायनो जों फुलि प्रिपेयार जों एबारनि इलेक्सनाव जों ओरैबायदि जों नुगासिनो दङ खोब मोजां जों रायजोनि अनसायनाय मोनगोन आरो बे मोननैबो समस्थियाव जों देरहानो हागोन आरो आंबो नुदों बिथांमोना एक्सुवेलि आसरित खोथा बिथांमोना जानला मोनला माने मा होनगोन बेखौ जेबो अजन गैयै खोथा बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाया एक्सुवेलि सासे लिडारनि आखल जानाङा आरो जोंबो दिनै राजनितियाव खामानि मावबोनाया आंथ' 2005निफ्रायनो मावदों दिनै बुंनो थाङोब्ला आङो बेसेबां जाखो 2005निफ्राय 23 15 फ्राय 18 इयार्स जाबाय आंहाथ' गोसोआव गैया आं बेबायदि खोथा बुंनाय मालाबाफोर बुंदों नामा आं गावखौनो माने बिदि आं सन्देस जायो आरो आं बुंफेराखै निस्सय खिन्थु मालाबा बिथांमोननि लिडारफोरनि खुगायाव नुयो जे BPFनि उमुगा फैसिगोन उमुगा जयेन जासिगोन एक्सुवेलि सासे दैदेनगिरि हिसाबै इमान गाहाय थाखोनि खोथा बुंनाया एक्सुवेलि थिग नङा आरो मानो होनोब्ला जायफोर नेताफोरनि खोथा जोंनि BPFनि नेताफोरनि खोथा बुङो बेफोर नेताफ्रा मालाबाबो BPF गारनो हानाय जुक्तियानो गैया दिनै आंखौ जुदि बिदि बुङोब्ला नङा होमब्ला आंखौ जुदि बिदि बुङोब्ला बे खोथाया जुक्ति गोनां जागोन नामा बे रोखोमनि दाख्लै आं नुदों खाम्फा बरगयारि बिथांखौ बुंदों मालाबा हाग्रामा महिलारि बिथांखौबो बुंनो नागिरो जे बेहा उफायानो गैला बे जयेन जाखासिगोन आरो बिदि रोखोमनि माने अजन गैथारै खोथा बुङो आरो दा ओंखायनो रायजोफ्रा आं खावलायो थाल लानाया मोजां जे सोरबायदि जोंनि दैदेनगिरिफ्रा माने मा रोखोमनि खोथा बुङो सोरनि खोथाया अजन गोनां बेफोरखौ जाहाथे रायजोफ्राबो एसे थाल लानायनि सम फैदोंसै आरो नङाब्ला जोङो आजिखालि ससियेल मिडिया जुग होनानै फेसबुक टिभि माबा माबि नायलाबायनानै जों मालाबा गोसोफोरखौ उगल थगल खालामलाबायनायनि प्रयजन गैया आरो ओंखायनो सैथो निउसफ्रा मा बेखौ नायनायनि एसे माबा दं आरो अखल सैथो निउसल' नङा मालाबा बुंग्रायानो असैथो बुंथारोब्ला निउसखौथ' जों दायनानै लाब गैया नङा होमबा मालाबा बुंग्रायानो असैथो बुंथारोब्ला ओंखायनो सोरनि खोथाया अजन गोनां अजन गैयै बेखौ नायनांगौ आरो क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।